बे समाव मोनसे गोनां रादाब भारतआ इउनाइटेड नेशन सिकिउरिटि काउन्सिलाव अरायथा सोद्रोमा मोनगोन नामा? भारतआ जुथाइ हादर रैखाथि गौथुमनि अरायथा सोद्रोमा जानो दाबि खालामगासिनो दङ। बबेखानि चीन आरो पाकिस्ताना बेनि बेरेखा। सुलुंनि बादिब्ला भारतआ गोबां बोसोरनिफ्रायनो जुथाइ हादर रैखाथि गौथुमनि अरायथा सोद्रोमा जानो दाबि खालामबोगासिनो दङ। बेनि थाखाय भारतआ G4 हानजाजों लोब्बा लाखिनानै मोनसे फोसाबनायबो जागायदों। बावैसो रैखाथि गौथुमनि फोसाबनाय समाव भारतआ मुस्लिम हादरफोरनो अरायथा सोद्रोमा होनो तुर्कीनि हादरगिरि एर्दगाननि दाबि दैखांनायखौ नेवसिगारदोंमोन। बे समावनो जुथाइ हादरनिफ्राय भारतनि थाखाय मोनसे मोजां खौरांखौ मोननो हादों। 19 एप्रिलाव जुथाइ हादर रैखाथि गौथुमनि फोसाबनायनि समाव सरकारि सावरायलायनायनि मासिगिरिया बुंदोंमोन दि UN रैखाथि गौथुमनि फेहेरनायनि सोमोन्दै मोनसे थिरांथा लानाय जागोन। मासिगिरिनि बादिब्ला जुदि बे थिरांथाखौ लानाय जायो अब्ला भारतआ थारैनो बेनि गोख्रों दाबिदार जागोन। राजथान्दै तारिक अल-बनाया मोनसे खौरां मेलाव बुंदोंमोन दि बियो रोखा दि जुदि इउनाइटेड नेशन सिकिउरिटि काउन्सिलाव फोसाबनाय दङ अब्ला थांखिया बेखौ रोखा खालामनाय जानांगौ दि गासिबो हादरफोरनो मोजाङै थान्दैथि होनाय जायो। भारतआ दिनै मुलुगनां थाखोआव मोनसे गाहाय आरो गोनांथार हादर। बेनिखायनो फोसाबनाय समाव बेखौ रोखा खालामनांगौ दि मोनफ्रोमबो हादरनि गारांखौ खोनानाय जायो आरो माखासे गोहोगोरा हादरफोराल' नङा गासिबो सोद्रोमा हादरफोरा थान्दैथि मोनो। मख'नो गोनां दि तारिक अल-बनाया जुथाइ हादराव कुवेतनि अरायथा थान्दै। बिथाङा बुंदोंमोन दि कुवेतआव इउनाइटेड नेशन सिकिउरिटि काउन्सिलाव अरायथा सोद्रोमानि थाखाय भारतनि दाबि खालामनायखौ मदद होयो। जुदि गौथुमनि सोद्रोमाफोरनि अनजिमाखौ 21 निफ्राय 27 सिम बांहोनो थिरांथा लानाय जायो अब्ला थारैनो भारतआ मोनसे गाहाय बादायगिरि जागोन।